बाक्सानि सालबारियाव फिन आरोबाव दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ गोमादों। बाक्सा सालबारिनि हाथिनापुराव फुख्रिनि दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा। दैयाव गोग्लैनानै जिउ गोमानाय लाइमोना 33 बोसोर बैसोनि राजु बसुमतारी। न'निनो फुख्रिनि दैयाव हरखाबै गोग्लैनानै जिउ गोमादों राजु बसुमतारी मुंनि लाइमोना। थांनाय साननैसो सिगां माखासे समनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव न'नि फुख्रिनि दैया गोथौथार जानानै दंमोन। सानजौफु समनिफ्रायनो गोमानानै दंमोन बे लाइमोना आरो न'खरनि सोद्रोमाफोरा नागिरै हालाय हाफाय जागासिनो दंमोन आरो जोबथायाव एसडीआरएफनि हानजानि मदद लानानै नागिरनायाव बोखांनो हादों बे लाइमोननि गोथै देहाखौ। मख'नो गोनांदि साननै सिगां सामुवागातिनि दैयावबो आरो बेकि दैमानि दैयावबो गोग्लैनानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव बाक्सानि गोबां ओनसोलाव सुबुंनि जिउ खहा जानाय खौराङा गोसारगासिनो दङ। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।